जोंनि Btr सरकारा बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव समाजाव गोदान जांख्रिथाय लाबोनायनि थांखिजों दिनै सरकारखौ दैदेनगासिनो दङ आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि उन्दै उन्दै जेनेरेसनखौ फैगौ जेनेरेसनफोरखौ थुलुंगानायनि थांखिजों आरो फैगौ जेनेरेसनाव जों मोजाङै आवगायलांनायनि मिजिंजों सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनोब्ला गेलेमु बिथिङावहाय जों बिराद स्ट्रं जानांगौ बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसाया जा आन्डार 13 बिदि आसामनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लानि बर' हालामनि जा जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ नुनानै जों गोजोननाय मोन्दों आरो जोंनि Btr सरकारनिफ्राय जों खोब मोजाङै वेलकाम बानायदों। बेयो जाफुंबाय थानांगौ। जोंनियाव जाग्लुंनाय लोंग्लुंनाय सोबग्लुंनाय बेफोरबायदि अमा गादि लानाय आखुथायनिफ्राय जों जानगारनायनि बे मोनसे गोदान स्टेप। आइजोनि थाखाय हाबाफारि लानाय जाया होननानै बुंनो हाया मानोना Btr दाखालि बावैसो मास मोनसेसोनि सिगांसो वुमेनफोरनि जा जोलुर बादायलायनाय बे जानानै थांबाय। बे जोंनि थाखाय थुलुंगानायनि मोनसे लामा। बिसेसबा बे जोंनाव हौवाफोराल' नङा आइजोफ्राबो समान समानै हौवाफोरजों समान समानै जिखुनु बादायलायनायावनो आवगायनो हादों। बे जोंनि थाखाय मोनसे गाहाम लैखोन। ISPL जों लोब्बा दं होननानै आं बुंनो नागिरा खिन्थु ISPL आव जानानै जाय देरहासार जानानै बर'लेण्ड जोंनि टीम बिसोरखौनो सायख'नानै मोनसे बर'लेण्ड हानजा हिसाबै बर'लेण्डनि सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगानायनि थाखाय गेलेहैदों आरो दा खेला लाइभ जागासिनो दङ अनगयिं जागासिनो दङ। बेवहाय उरिष्याखौ बर'लेण्डआ गरसे सोनानै आवगायगासिनो दङ। बे जोंनि थाखाय बरायथावना आरो मोनफ्रोमबो बर' न'खरनि बर' हारिनि जानानै बर'आ जे गोजौसिन थाखोनि मोनसे हारि बा गोजौआव थानाय मोनसे हारि बेखौ दिनै फोरमान होनो हादों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।